जों नुखादि CPM Congress BJP IPP अनेक किसु जों सरकार नुखा नंगैया गलो जों आमतै केबजे saya फायो जों सिनि नादि सिनि बोरि बसारक तिनि सारि कलाके जों नग नखरिमाया सेलाबासा सारि कलाके नग नखरिमाया जों पुरो जागा हादि जों बसकांगा जों बुबा गारना नाचिके जों जतन बुबा गारना लगिलायना जों जेसनापन बुत्रना कलाइफनो जों मावान सने जों आबा जों बुबा गारना जों बुराने मारेनो बुत मार लायनाय हादि जतन जों खानसेके जों लायनाय नंग नगल कयजना फायो जों दाय बोसोरनो थांगासिनो हासागाव हेदिबा आबा bubar nyawoy bekerja nyawoy hadi wajar mo khah mani kisan ko ya thansa mani kisan ko ya ani sung kok ma ko jawo opong no kok hadi to sing sing ro do bai tam mo la tongo tam tong ana program tunggu आजु पारि के के जेसपन बिरोधी पार्टी फोन दंगे कि भाषा मागे किसी हिसाब पना से खातोय फोन पक्ष तक मानो खायो एनो तानो actually sama ang wasa seng lagi reli nyale sini Ano, enta sumayo nung pura all kok saya juga nung. हामबाय बेलायनो तिनी मदलिसपुर ब्लक नि आन्डाराव कुएसान पारा बिसि बर' त्रिपुरा मथानि ब्लक कमिटि लुआ जिमुंबाय नग नग थाङै जों प्रचार अभियान खालायनाय सारा त्रिपुरा बेबि चलि दङाबो चिनारबो तिनिन जिनिस सुरुं थानाय आबायनो चिनार तिनि बरक जमक जाक যত गामियाव चिनि बाक्सा BJP खायनाय CPM खायनाय दङ बरनबो कबगु नरबर जोंमाय बाक्साकाय सामिलिं सिदि कारण सारा त्रिपुरा बेपि ता बेबां त्रिपुरा मथाबो थायै ग्रेटार त्रिपुरानि दाबितै যতनो चारिदिके चलिलाय दङ आन्दोलन आबायनो जोंबो तिनि आबायनो जोंबो तिनि दाबो जों स्टार्ट खालायनाय जों आसा खायो चिनि बिश्वास त्रिपुरा सरक जतनो थानसाङै दाख्लैनि इलेक्शन ग्रेटार त्रिपुरा लेन्डनि आ दाबिनि इलेक्शन जतनो आगु फाइबेनो चिनि महाराजानि नेतृत्व এই যে त्रिपुरा मथा ग्रेटार त्रिपुरा लेन्डै आगुयै दङ जों जतनो कबगो हायनो हाय नर जतनो आलगा पार्टी खायावै केबो BJP केबो CPM कांग्रेस हियावै जतनो चिनि मानथायनि बागै त्रिपुरा सानि बिनि गुलामी हयते मुक्तिनि बागै जतनो आगु फायनो है जों पयतो दङ जेफोर गाहामनै 9/1/2023 सिनि तिनि 10 नং मजलिसपुरनि कन्स्टिट्युएन्सिनि अ आन्दारा सिनि क्वेश्चन बारे बिसिबो तिनि दुर फार्स्ट सिनियरन सिनि स्टारखा सिनियरन सिनि थांगा काय पुरा हकल मजलिसपुर BCGP खबै जतना सिनि त्रिपुरा मथानि बबग्रानि दागि जागमुंबाय जों दुर केम्पेनिं खायनाय ते सिनि मजलिसपुरनि जत YTF TWF त्रिपुरा मथा और जत लीडर्स ते वारियर्स सिनि बबग्रानि सेंक्रा रंग हासल साम्पानि फाइमानजा फायनाय बागै सिनि अ दुर फाइमानजा फायनाय बागै बेले-बेलेके हामबाय ओंखाय बसकांनि टेस्टनि सबनि बागै सिनि कायसा खनानि बागै कायसा अवेयरनेस प्रोग्राम दङ अ अवेयरनेस प्रोग्रामाव जत मजलिसपुरनि सेंक्रा रंग फाइमानजा फायनायनि बागै सिनि अ सबानि अ कय हजागो हामबाय लोगो कुथुम पानजांनानि बागै आरो सिनि अर खरांथि स्लोगान न सिनि तुस्ताखक बरं तुषार देब्रमानो सिनि अर फाइमानजाखौ स्लोगान दमानि बागै सिनि दुरबो बेले-बेलेके हामबाय बनबो आरो सिनि त्रिपुरा मथानि वारिसनो बेले हामबाय आरो थैंकफुल सिनि बबग्रानोबो हामबाय लुकुराव बेले बोसोर रेसपन्स माखौ तिनि प्लास तिनि लुकुराव गय 100 मिसिं 110% पूरा फुलफिल सपोर्ट दङ तेजनि बागै हिंगाकाय सिनि बबग्रानो कपालायनै और कुसा कुफुर कर्म केबो तंगला खाय मा मानसुको सिनि और 2023
sini 10 nang majelis pura sini tipra mata kepala inggai sengora paine hina angwan segur